बिटिसि खुंथायनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बानजायनाय जे खुंगा गुथि बावखुंग्रि फोरबोआव दिनैनि गिबि बेखेवजानाय हाबाफारियावनो जे गुबुन गुबुन हारिमु मोसाखावरिफोरजों लोगोसे बाहाय हारि धोरोम बोरोन सायख'जासे जे बावखुंग्रि फोरबो जे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बे समाव भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। बे नुथायानो जादों बे क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बावखुंग्रि हाजोआव गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बायदि देग्लायबो बिटिसिनि खुंथाया जे खुंगा गुथि बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 12, 13 आरो 14 एप्रिलाव खुंफुंगासिनो। बेबादिनो दिनै गिबि साननि हाबाफारियाव जे हाबाफारिनि गिबि हाबाफारि जे खुंफुं आफादनि फिरफिला बेखेवनाय फिरफिला बिरहोनाय आरो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि बानजायनाय हाबाफारिबो दिन्थिफुंदों। बे समाव भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। बाहाय हारि धोरोम बोरोन सायख'जासे गुबुन गुबुन हारि माहारिनि बे दावबायारिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जे जों मिथिगौ बावखुंग्रि फोरबोआ गोदो गोदाय आजै आजौ समनिफ्रायनो रंगिना संगिना हाबाफारिजों खुंबोजायाखैब्लाबो जे बिटिआर सोरखारा बे हाबाफारिखौ गोबां जौगालु बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय थांखि लादों। बेबादिनो देग्लायबो जे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगासिनो दङ जे बिटिआर सोरखारा बावखुंग्रि फोरबोखौ। हेलो এইখিনিতে আপোনালোকক জনাবলৈ পাই আমি আনন্দিত হৈছোঁ। বাওকংগ্ৰী উৎসৱ 2022 সংগতি ৰাখি ইয়াত আয়োজন কৰা হৈছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয় থলুৱা খাদ্য সম্ভাৰৰ বিপণী আৰু কেইটামান মুহূৰ্তৰ পিছতে এই বিপণীৰ মুখ্যদাৰ শুভ উদ্বোধন কৰা হ'ব। এইখিনিতে জনাইছোঁ বিটিচি হৈছে বিভিন্ন থলুৱা খাদ্য সম্ভাৰ আছে আৰু এই খাদ্য সম্ভাৰ পৰম্পৰাগত কলা সংস্কৃতিৰে সকলো চহকী। दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै बावखुंग्रि फोरबोखौ खुंनो आखायाव लादों। दा जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय टुरिज्म डिपार्टमेन्ट, कालचारेल डिपार्टमेन्ट, स्पर्ट्स डिपार्टमेन्ट बयबो एबार अर्गेनाइज भाबे बे प्रग्रामखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। बावखुंग्रि जि फोरबो बेहा जोबोद मोनसे सिगनिफिकेन्स दङ, मोनसे गोनांथि दङ। बेखौ लानानै बयबो बुजियो। दा बैसागोजों सोमोन्दो लानानै बे फोरबोखौ खुंनाय जायो। दा नंखायनो बैसागोआ जिहेतु जोंनि माहारिनि फोरबो, बे फोरबोजों सोमोन्दो लानानै खुंनाय बावखुंग्रि फोरबोआ जेरैबो फारसेनिफ्राय जाफुंसार जायो। बिनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाखौ जोङो सरकारा मदद होदों। गासैबो बिथिंनिफ्राय जों मदद होनो थाखाय फैदों आरो नैबे बोसोरनि उनाव नेक्स्ट बोसोरनि थाखाय जोङो माखासे इनफ्रास्ट्राक्चार इयाव डेभेलप खालामनो नागिरदों जाहाथे बेवहाय फैनाय सुबुंफ्रा मोजाङैनो बे फोरबोआव बाहागो लानो हायो। आरो बे फोरबो नङाब्लाबो बे जोंनि जि गोथार बावखुंग्रि हाजो बेवहाय गाखोनो फैग्रा मानसिफ्रा एबा बे ओनसोलखौ नायनो फैग्रा मानसिफ्रा जाहाथे मोजाङै जिरायनो हायो। बायदिसिना जिरायसालि, लोंग्रा दै बे बेबस्थाफोरखौ जोङो सरकारनिफ्राय बानायनानै होनो सानदों। बे बर' माहारिनि जोंनि हारिमुजों लोगोसे बे ओनसोलाव रायजो जानाय गार' आरो बिभिन्न गोरखा बिभिन्न जनगोष्ठीफोर दङ। बे माहारिफोरनि हारिमुफोरखौबो बेयाव दिन्थिफुंनानै बिथांमोनजों जोंजों मोनसे मोजां सोमोन्दो दानानै इयुनाव जोंनि रायजो जानाया जाहाथे मोजां जायो बे हाबाफारिखौ लानो नागिरदों। आरो आं बेखौल' खावलायदों जे इनडिसिप्लिन जानो नाङा। मालाबा जोंनि फोरबोफ्राव बायदिसिना जौ थौ लोंनानै एसे इनडिसिप्लिन जानो नागिरो। फोरबोखौ मोजां खुंनांगौ आरो बिनिफ्राय ओनसोलनि रायजो राजाफ्रा लाबखौ लानांगौ। बेवहाय रोजा रोजा लाख लाख सुबुंफोर फैगोन, सोरबा दै लोंगोन, सोरबा बायदिसिना मुवा बेसादफोर बायगोन। दा बेफोरखौ फाननानै जोंनि ओनसोलनि रायजोफ्रा रांखान्थि भाबै जोङो लाब लानो हायो। नाथाय थासारिखौ मोजां लाखिनाया बयनिबो गोनां। जै थासारिखौ जों मोजां लाखिनो हायोब्ला जों गासैबो बिथिंनिफ्राय लाब जायो आरो जोंनि हारिमुखौ बेवहाय दिन्थिफुंनानै गुबुन मानसिफोरनो जोङो बेखौ फोरमायनो हायो। आरो एबारनि जि हारिमु
दिन्थिफुंनाय बेवहाय गासैबो हारिजों लोगोसे जोंनि हारिनि माखासे गागि देंखोगिरिफोरखौबो हांख्रायनो थाखाय जों खावलायदों। दा आं सानदों बे हाबाफारिया सानथामनि जोबोद गाजा गोमजायै जाफुंसार जागोन। आङो बैसागोनि गाहाम हामलायनायखौ दुलाराय बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाजों लोगोसे गासैबो सुबुं माहारिनि थाखाय बावहरो। गोदान बोसोराव बयबो आलो गोजोनै संसार जानो हायो, बयनिबो न'खराव अनलायनाया थायो आरो बयनिबो गोसोनि साननाया जाफुंसार महर मोनो। बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज